थिमाय ना साग्रा बियो हनै बिथांमोना सागासिनो दं रे मोजां सा थाब नङाबा गैलिया ना बादलिया नांनायनि दा नोंसिनाव दैया रानबाय नै थाब सा स' हेल' लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि जयफुल इउटुब चेनेलाव दिनैनि ब्लगाव स' हरावहाय हरसे अखा हानानै नै दैया लोमजोबबाय दुब्लिया ओरै गासिनबो हराव हरसे हादों अखा खोरोमनायजों जाबजों ओमफ्राय बेनिफ्राय सिगांहाय बेबायदि मा होनो दै अखा हानानै दै देरजेनबा बिदि दुब्लियावहाय एम्बु मोनोमोन बा दाना मोनला आरोखि एसे खमसै सिगां जों उन्दैयाव एसे मोनोमोन दा एसे खमसै ओमफ्राय ओरैहाय अखा हाबाय थानानै अखा हाबाथ' जोंनि गामिनि दैया देरबोयो दा देरबोदों ओमफ्राय ना मोनो आरो साला ओमफ्राय बारा नाङाखै नामाथाय दा मोनायावहाय साहैनांगौ आंनोबो र' थिमाय दं ना साग्रा दङ नालाय थ' नोंसिनिजों माबायदि जादों बोथोरा मा होनो अखाफ्रा जोंनिजोंथ' हरसे हादों अखा खोरोमदों बेनिफ्राय अखाया हरसे हाखादों ओमफ्राय अखायाबो खोरोमबाय थादों आरोखि माबायाव एसे दिनैहाय साटारडे नालाय बाजार दङ मोनसे खाथियावनो गामि खाथियावनो जोंनि मथामिल बाजारनो थ' बेहा दसे बेरायहैनोसै बिनिफ्राय मबाइलाखौ एसे टेम्पारा गैला गाबाय आंनि मबाइला बेखायनो बायसान्सनि गोलैबा एसे सेफ जानायनि टेम्पार लागायनानै लानांगौ मा होनो एसे टेम्पार थाबा साबसिन जायो आरो बेखायनो थांनानै टेम्पार लागायहैनानै लाबोनि बाजारावहाय ओमफ्राय थांनोसै बाजाराव बेरायनानै फैनोसै दसे बिनिफ्राय बै चार्चनि मोनसे गिटार स्ट्रिं मोनसे जनानै दङ दा गोदान लायनो थिनबाय थानायखाय लानानै फैफानोसै ओरैहाय थांनोसै लोगोफोर बिदिब्ला दखानावहाय एसे बेरायनो फैनोसै दिनै बाजार आरोखि ओमफ्राय मबाइल टेम्पार होनांगौ दं आंनिया बेखौ होनानै लाबोनोसै ओमफ्राय स्ट्रिं लाबोफानोसै दे सारियालजों सुदो ओरै गिटार स्ट्रिं लानानै थांफिनसै थांग्रोनोसै लोगोफोर बिदिब्ला थ' लोगोफोर फैफिनबाय बाजारनिफ्राय थांनानै लागायहैनानै लाबोबाय टेम्पार बिनिफ्राय इलेक्ट्रिक गिटारनि माबायाथ' स्ट्रिङाथ' मोनबोआखिसै जोब्बायमोननो दासो लायनो थांदों मानसिया दा एसे बेलासियाव लांफैनो होनदों ओमफ्राय बाजाराव थांनायखौ आं देखायनाय जायाखिसै बिनिफ्राय एसे लाजिथ' दा एसे साबसक्राइबारा एसे 1K फोर जाब्लासो बानायगोन आङो बाजारावहाय मा होनो दा एसे साबसक्राइबारा खम नालाय बेखायनो लाजिनाय फैयो बेखायनो बानायाखिसै आङो बिनिफ्राय थांनानै फैबाय जोङो दा न'आवहाय फैबाय बिनिफ्राय दा हरै जायगा दाबसेजों एसे बेरायनानै फैनो दैमा जिंफोरजों माने ना मोनलादोंना मोनलायाखै दै देरबोदों नालाय दै देरबोदोंब्ला एसे नाफोर मोनलादोंब्ला ना सानानै दोनहैनो एसे नायनायनि आङो मोनलादोंना मोनलायाखै दैमाजोंहाय दैया बेयावनो नै लोगोफोर फैबाय आं बिनिफ्राय नै दै जिङावनो नायसाय दै जिङावनो मा न' लुदों माबानि गभर्नमेन्टनि मोननाय नामा ओमफ्राय दैया नै बेजोंनो फैयो आरोखि दै देरब्ला एसे गिदिर देरब्ला ओमफ्राय फिसाब्ला हरै थाङो ओमफ्राय नायनोसै थिमायखौ सालायनायखौ नुवाखै आं सालायदों सालायनाया बाट नायासो दावदोंना दावाखैथाय नाया नाङाबा बायोलै सानोहाय बेखायनो नायनायनि र' दाहाय मोनाफ्रावसो जागोनदां साफैनाय जागोन मोनाफ्रावसो दा एसे बादबदों आङो सानोनो सिगां उन्दैयाव हयले दै फैलानो सायोमोन बाट दायो एसे बायसै सानोहाय अब्लाबो नायनायनि र' दा मोनायाव साफैगोन दा ना हायाब्लाबो दा मोनायाव साफैगोन नै दहाय बेजों बोहैजोबदोंमोन नै बेजों दंजोबोमोन दहाय फुङावहाय मोसौ खाफैबा बेजोंहाय दै दंजोबोमोन ओमफ्राय दा रानबाय नाया होलांबाय ओरै गरसि ना फिथिख्रिमोनथाय गोगोम गिदिरमोनलै दावदोंथ' नै गिदिरमोन रा खुबैथारबा बायदोंमोन आं बेखायनो गैया मोनायाव नांदों ए बेजों दावखोबोदोंमोन नै दा फिसासै दैया एकदम भुटान रायजोनिफ्राय बोहैबोनाय दै फिसा जाबाय दा मोनाफ्राव नांनो हागौ नाया दावदोंमोनब्रा बेंसननिसै थिमायानो गंसेल' आंनिबो गंब्रै
गंसेल' आंनिया दाबो गंसे हेबबावनांगौ औवालाय गायनानै बेनोसै लोगोफोर दैया दहाय फुङावहाय देरसिनमोन दा एसे रानबाय बे दा आरो बेलासिबावला आरो फिसासिन जाबावगोन इयो रानै रानैनो ना गावनाय नुदोंमोन आं बैहा मासे मानैसिम दंमोनदां मावा नङालै फिथिख्रि गुवारमोन खुबैदोंमोन आं अन्थाइजों गैया नाङाखै ओमफ्राय बैहा सेंग्राफ्रा हनै ना साग्रा हेबलादों बैहा सेंग्राफोर ओमफ्राय दैमाया नैबेनोसै ओमफ्राय न'आ हनै ओरैनो नैबिसिम बान्दो जाबाय बिनिफ्राय ओरै जागोन होनना बुंदोंमोन जाबायमोन होनना खोनालाबायदोंमोन दाखालिफोर माथो दाबो गैया जागोन खोमा आस्थेनो ओइ लोगोफोर ना बारलिया मोनमारबाय बेखौसो दानलायलायदों नै गोगोमखा माथो लोगोफोर ना बारलिया मोनबोबा हनै बेहानो मोनदों बैहा आं दहाय बिदि फार्स्ट बोजेननायाव बोरैबाला ना बारलि मानो मोनो होननानै ओमफ्राय दा दैया रानबायना बेखायनो बैहा थिमाय सादोंमोन बेहा मोनदों जाहैदों बैहा आं दहाय खेबना लाबोखांबाय मासे बिनिफ्राय दाहायफोर मोनलाबायबावनो हागौ थिग गैया फार्स्ट दै देरबोजेनला बिदिनो आरोखि ना बारलिनो मानो मोनो नास्रायनो मानो एसेनो दैया रानलांगोन एसेनो मोनगोन ओमफ्राय एस्रायावहाय जमनानै थानांगौ स्रिनो होमब्ला नामायबोयो नाया बेबो मोनदों हनै जेजोंहाय ओमफ्राय थिमाया सालाजोब्बाय नै बिदिनो बिदिखौनो थिमाय होनो जों लागोन नै जोंनि साइडजोंहाय नैबेखौनो थिमाय होनो नैबेनो नै थिमाया नै बेनो थिमाय ना साग्रा बियो हनै बिथांमोना सागासिनो दं रे मोजां सा थाब नोंहाबा गैले ना बारलिया नांनाय दा नोंसिनाव दैया रानबाय नै थाब सा बरियाखा जायगाया बारलि नांथावनो थिमाया नै बिदिखौ होनो जों लागोन जोंनि थिङै बेखौनो थिमाय होनो आरोखि नैबेनो ओरै थिमाय साजोबो ग्रोननो बे दै जेरावबो थिमाय ओरैहाय हं नैबे दालांसिम थिमाय साजोबगोन बे दालांसिम बे दालांनिफ्रायथ' दैया मोननैना ओरै मोनसे बिनिफ्राय ओरै साया आरोखि बे दालांनि ओरै गाहायजों थिमाय साजोबो ओमफ्राय बे दैया दा एसे रानलांगोन एसे नास्रायनो मानो ना गिदिर मोनगोन आरोखि जमनानै थानांगौ स्रिनो होमब्ला नामायबोयो ना बारलि मोनखांबाय बैहा मासे सेंग्राफोरा बैहा थिमाय हेबलानायफ्रा ज'नो दहाय आं होनदोंमोन ना खिथानाय जायाखै आं दहायहाय खिथानो सानदोंमोन बार बिसोरो लाजियोना नोगोदनो केमेरा खालामबाथाय लाजियो थाखुमालाबायजोबोसो बेखायनो बानायाखै आङो ओमफ्राय बिसोर मोनबाय ना बारलियाखौ आं ससे भिडिअ खेबनानै लाना फैबाय ओरैहाय डाइरेक्ट दै बियो ओरै थिमाय साजोबगोन बैहाबो मानसि ज' दङ हनै बिथिं माबाफोरसो ना गिदिर बारलिफोरसो होसोआखैथ' बिसोरबो हनै जेल' सारख्रुबबायखादों बैसोरबो ना बारलि होसोदोंलै जे सारख्रुबबायगासिनो दं हनै ओरै थिमाय गोजा बियो आंनि साफैथ'वालै थिमायानो गंसेल' आंनिया थोआबो लोमाबो जायो बिदिबा साफैथ'वा आङो जेसो नांगौ आंनो जेखौसो सारनो इन्टारेस्ट मोनो आङो मा होनो माराथप इन्टारेस्ट मोनो आं जेखौ बायखागोन आङो गांसे जे मोनसे बायखागोन आङो ओमफ्राय थिमाया गंसे दंखायोसै थिमाया दा नैबे दा फार्स्टआवहाय नाया थिमायाव बारा नाङा मा होनो गिदिरसो दावगोन नालाय दा बिदिनो गिदिर नासो दावगोन आरोखि ओमफ्राय बारा दावा मोनायावहाय नांनो हागौ दा मोनायावहाय खिन्थु दा मोनासिमाव अखा हाबाय थायाब्ला बे दैया थानाय नङा थरथिबो रानजोबगोन बियो थ' लोगोफोर दिनैहाय बेनोसै बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो फोजोबनोसै लोगोफोर अननानै नोंथांमोना नायनानै भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनाय जाबाय।